जाबाय बास सेटिसफाइ बेनो एग्रिमेन्टनि गेजेरजों जातिनि जेंनाफोरखौ जों बोस्रांनो हाबाय जातिनि हास्थायनाय लुगैनायखौ जों अन्तत 100%आवबो देरनोब्ला सारा सानसे समाव बर' हारिया खौसेयै माथो होनांगोन खौसेयै आगान सुरनांगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि समाव एक्स एनडिबिफ्रा सोरबाया बुंदों गोविन्द फेक्सन लं लिभ सोरबाया बुंदों आरडि फेक्सन लं लिभ सोरबाया बुंदों धीरेन फेक्सन लं लिभ सोरबाया बुंदों एस ग्रुप लं लिभ अब्ला रावानो बायफ्लेनानै दं देरनोब्ला सार बुंनाय खोथाया बहा थांखो गोदोनिफ्राय आं बेनोखा एवफिखा आं मोसाबावोसो सिपखौ सानैजोंनो सालायनायखासोब्रा दिपेनजों प्रमदजों हेफाजाबखौथ' मा बुंबावनो हेफाजाबनिथ' खोथायानो फैलाबाय खान्दानि बिसय खान्दाखौ जों थारमाने बुंनाय जादोंमोन अफ्रि बिथाङाबो दिनै इउनाइटेड फरमनि सासे मानसि जानानै अफ्रि दैमारि एक्स एनडिबि इउनाइटेड फरमनिफ्राय आउट जामारसिगोन नामा एक्स एनडिबिखौ लानानै अफ्रि दैमारिया जोबोद दुगामार नामा नैसे साननैनि गेजेरावहाय आरो सोरबा सोरनिबा नामखौ मख'गोनबो अफ्रिया रावखौबो गिग्राबो नङा माबो नङा जेबो बुजिया सिदा मिथिबाय बेबो दे दिनै ससियेल मिडिया थारमाने बुंबायानो थायो बेखौबो दिनैहाय इउनाइटेड फरमनि लिडारफ्रा बादा होनना दोननो हायोमोन ससियेल मिडियाआव फुटिसाव गावजों गाव गुलाय गुजाय सिनियर जुनियर रिटायार्ड डिसास दिनैनि समाव मोनफ्रोमबो एक्स एनडिबिनि जायफोर गेदेरमाखौनो होन सिनियर जुनियरखौनो होन दिनैनि समाव गावजों गाव रेसपेक्ट दिनै फेक्सनफोरखौ लालायनानै गावजों गाव मानि नारा नाथा माखौ लानानै अबे फेक्सना एक्स एनडिबिनि केसखौ लानानै जोबथेसालियाव थानायफोरनि जेंनाखौ लानानै बर' हारिनि माखासे जेंनाफोरखौ लानानै मा समाधान खालायदों सोरबा हानजानि माखासे दैदेनगिरिफोरनि बिथोन बायदिसो सोलिनानै दंमारो नामा दिनैनि समाव सोङो एक्स एनडिबि सोरबा सिनियर जुनियर सोरबा गेदेरमा दैदेनगिरिखौनो होन सोरबा गुबुन आफादनि बिथोन बायदिसो सोलियो नामा रायजो राजाफोरनि माखासे रायजो राजाफोरनि नोजोर रायजो राजाफोरनि खावलायनाय गावजों गाव सिनियर जुनियर खौसे जानानै खामानि मावनो नाजानांगौ दिनै फेक्सनखौ लानानै सोरबा इउनाइटेड फरमखौ लानानै दिनै मानो थाखाय गुलाय गुजाय एक्स एनडिबिनि माखासे जेंनाखौ बयबो बुंनो थाखाय मोन्थाय दं सोरबाफोर एक्स एनडिबि इउनाइटेड फरमखौ लानानै सोरबाफोर जुदि बुङोब्ला मोनसे आफादनि माखासे संबिजिरा थुरा थुरा जायो सोरबा अफ्रि दैमारिखौनो होन सोरबा आंखौनो होन सोरबा गुबुनखौनो होन एक्स एनडिबि होननाय लोगो लोगो बयबो सोरबा ओंखाम जाहोदोंबाबो सोरबा सानसे थादोंबाबो एक्स एनडिबिनि खामानि जायफोर हेफाजाब मदद होदों बिथांमोना बयबो बुंनो हानाय अधिकार दं नाथाय गासैबो गुलाय गुजायाव खामानि मावनो थाखाय एक्स एनडिबि इउनाइटेड फरमआ माखासे संबिजिर माबा मोनसे जुदि इउनाइटेड फरमखौ लानानै जुदि खोथा बुङोबा माखासे दैदेनगिरिफोरनाव सोंस्लुनांगोन माखासे हाउसनि गेजेराव बुंनो हानाय अधिकार होयो ना होआ बेफोरखौ माखासे सोंस्लुनांगोन बिनि उनावसो इउनाइटेड फरमनि खोथा लानानै माखासे निउसखौ बानायनो हागोन नाथाय एक्स एनडिबि होननाय लोगो लोगो जायफोर ओंखाम खबसे जाहोदोंबाबो सोरबा एक्स एनडिबिजों थाफादोंबाबो जिखुनु जाया रायजो राजाफ्रा एक्स एनडिबिखौ मदद होगिरिफ्रानो एक्स एनडिबि होननानै माखासे गावजों गाव गुलाय गुजाय माखासे खामानि मावनो गोनां खामानिफोरखौ आसि थुनानै एक्स एनडिबिनि बाथ्रा बुंनानै माखासे खोथाखौ बुंनो हानाय अधिकारा दङ होननानै आं सानो मानो होनोबा सानसे समाव गेरेला दावहा नांनायाव बे गरेला दावहा नांनायाव एक्स एनडिबिया बुंदोंमोन हाग्रा बंग्रा हाजो हाला नांगौ जोंनि बर' गामिफ्राव हाग्रा हाजो हाला गैया बिनि थाखायनो रायजो राजाफ्रानो जोंनि एक्स एनडिबिनि बा एनडिबि आफादनि हाग्रा हाजो दिनै सोरबा एक्स एनडिबिनि जानानै
रायजो राजाफ्रा सोरबा सानसे थाफादोंबाबो बुंनो अधिकार गैयाबा बै समाव बै गारबोनाय समाव मानो थाखाय सोरबा एक्स एन डि बिफ्रा सोरबा बर' सेंग्रा गावनि फंबाय बिदा गावनि हारिनि रायजो राजाफोरखौ लानानै हाग्रा बंग्रा रिसन बानो मालाबा समाव माबा मोनसे बेमार जानाय मानसिखौ बानानै लांनो थाखाय मुलि लाबोनो थाखाय ओंखाम ओंख्रि संनो थाखाय माबा मोनसे आर्मि पुलिस फैबा खबर होनो थाखाय रायजो राजाखौ नांगौबा रायजो राजाफ्राबो एक्स एन डि बिनि जेंनाखौ बुंनो हानाय अधिकार दं सोरबा एक्स एन डि बिया बुंनो हानाय अधिकार दं दिनै जायफोर रिटायार्ड डिसार्ज लानाय जाय सोरबा हमजानानै सोरबाया ओरैबो लामा गैया ओरैबो लामा गैया न'खरावनो थानानै जायफोर न'आव थानाय बिथांमोननि थाखाय सोरबा उदिस लादोंना सोरबा रिटायारफोरखौ खबर लादों ना डिसार्ज लानायफोरखौ खबर लादों ना मालाबा समाव गुलि सुलि नांजानानै जिरायनानै थानाय आरो सोरबाया आर्मि पुलिसजों हमजानानै ओरैबो लामा गैया न'आवनो थानाय बिथांमोनखौ खबर लादोंना नाथाय दिनै फेक्सन सोर फेक्सना हारिनि थाखाय गावनि एक्स एन डि बिनि थाखाय बेसेबां खामानि मावनानै लाबोनो हाखो बेखौ लाजिनो सोलोंनांगौ बिनि थाखायनो आं खावलायो सोरबा अफ्रि दैमारिया एक्स एन डि बिनि बा इउनाइटेड फरामनि खोथा लानानै मालाबाबो भिडिअ बानायाखै बिनि थाखायनो आं खावलायो जायफोर एक्स एन डि बि इउनाइटेड फरामाव जुदि थानानै गावसोरखौल' जुदि एक्स एन डि बि साननानै लायोबा मालाबाबो उननि समाव माखासे खोथा दं जेरैबायदि सोरबा इउ पि पि एल हान्जाखौनो होन सोरबा बि पि एफ हान्जाखौनो होन बिथांमोनखौ मदद खालामनो थाङोब्ला हिसाब खालायदोंना एक्स एन डि बि रिटायार्ड डिसार्ज सोरबा हमजानानै सोरबाया माबा मोनसे उसुबिदायाव सारेन्डार जानाय 5,000नि आप दं फुराना सारेन्डारफ्रा बिथांमोनखौ खबर लादोंना 5,000आव बिथांमोननि न'खरसेयाव जुदि 6 जन खरि लायोबाबो बेसेबां जनसंख्या दं उननि समाव राजनितिकनि लामायाव फैयोबा बेफोरखौ हिसाब खालायना मोजां निउसनि सिगाङाव जों मानो दिनै जों गसंनो गोनां जादों बेनो जाहैबाय जे मैया जों सानै फिलिप आरो आं नि बिसय लानानै बिनायसाया जे जानाखि निउसाव रायजो राजानि सिगाङाव जोंखौ बुंनानै माने प्रपागान्डा खालामदों बेनि असिला थारमाने दिनैहाय आं बुंनो गसंनाय जाबाय खोथाया जाहैबाय बेनो जे दिनैहाय इउनाइटेड फरामनि उइदाउट पारमिसनै दाखालि जानाखि जों खान्दानि बिसय खान्दाखौ जों थारमाने बुंनाय जादोंमोन बिनि असिला दिनैहाय बिनायसाया जोंखौ बुंदों जे बिनि थाखायनो दिनै जों बेवहाय थारमाने निउसाव गसंनाय जाबाय आरो जों दिनै बुंनो हायो दिनै जोंखौल'सो नुबाय दिनैहाय दिनै बहुद थारमाने मानसिफोर बुंनो हानाय केपासिटिया जोंनाव दङ दिनै गुथाल राभाया जे बे जोंनि मार्टियास डे प्रग्रामाव दिनै शिब सारा जेरै माने बुंदोंमोन जे सानै मानसिनि थाखाय बियो थारमाने निमाहा बिदोंमोन जे माने गबिन्द सार आरो फेरेंगा सार दा बिनि एगेन्स्टै बियो खोथा बुंदों आरो बिनि सायावबो दिनैहाय जोंनि बुंनाय बाथ्रायाव थारमाने भुल नुदोंमोनब्ला बेखौ दिनै मानो बुंनो हायाखै गुथाल राभानि सायाव आरो दिनै अफ्रि बिथाङाबो दिनै इउनाइटेड फरामनि सासे मानसि जानानै बेबो दे दिनै ससियेल मिडिया थारमाने बुंबायानो थायो बेखौबो दिनैहाय इउनाइटेड फरामनि लिडारफ्रा बादा होना दोननो हायोमोन ससियेल मिडियायाव होनाङा होननानै आरो दिनै खान्दा बिथांखौबो दिनैहाय माने ससियेल मिडियायाव होबाय थानाय बिथांमोना नुबाय थादों दा बेखौबो दिनैहाय बादा होनानै दोननो हायोमोन दिनै माने खान्दानि एगेन्स्टआव खोथा बुंनायखाय जों फिलिपखौ आंखौजोंल'सो दिनै बुंनो हाबाय दा बिनि थाखाय जोङो माने गोथौयै दुखु मोनदों दा बुंनाय बाथ्राया थारमाने बेखिनियानो आरो